सासे आदाजों आं नोंसोरखौ लोगो हमनो नागिरदों बेनो जाबाय all this girl जोंनि गोदोनि आदा हेलो हाय गुड इभिनिं मोजां ना बयबो जों दा दिरबिलाव दंथ'यो दा मानि थाखाय जों बेवहाय दङ दा बेखौ दसे उनावनो जोंना सपन सारा खोन्थासिगोन जों जयैनो दंजोबो नै जयैनो दंजोबो बेनि उनावहाय ओरै माखासे दङ बेनि उनाव हावरे माखासे दंबावो बेनि उनाव ओरै सार राजिबखौ बरायबाय होनदों मैखोम बसुमतारिया मैखोम बसुमतारिनि साबायखर बावहरदो साबायखर थाबाय मैखोम दानिया जोङो फिल्मनि नामखौ नोंथांमोननो फोसावनाय जासिगोन नोंथांमोननो दिन्थिनाय जासिगोन बेनिखायनो आर्टिस्टफोरखौ साफा साफा बैयाव फानि माबायाव थानो थिननाय जाहैबाय रेडि रेडि जोंना आर्टिस्ट साब्रैया सावथुननि नामखौ बडि लेंगुवेजजों आरो मोनसे कनसेप्टनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिसिगोन आरो रेडि बैयो औ ओइ नोंनाया बै उल्था जाबाय औ बियो अके रेडि बे साब्रै बिथांमोना नामखौ फिल्मनि मुंखौ खोन्थानो रेडि जाबाय बेनिखायनो आङो केमेराखौ हरनांसिगोन रेडि ओरैहाय दे औ ओरैहाय औ सेम पानि मडेल रेडि नुबाय जानो हागौ नायदो नुबाय आं एसे मोजाङै लाथ'नि होमबानो नुगोन आइ लाभ इउ बोराय मन्जिल बर'आ मिन्थिनो मोनबाय आइ लाभ इउ येस नुनो मोनबाय आइ लाभ इउ होमबा सावथुननि मुंखौ नुनो मोननाय जाहैबाय राजिबा गोजोननाय थाबाय मोजां मोनदों आं जोबोर मोजां मोनदों सपन सारनि प्रजेक्टआव जे आं फैफिननो मोनदों सपन सारा जे आंखौ लेंहरफिनदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामो रायजो राजा नोंथांमोनहा मोजां हेफाजाब होलायो दा बेनोसै आरो आं बेयाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो सपन सारा आंखौ जा आसा खालामनानै लाबोदों आं बेखौ खालामनो हायो आरो आं बे प्रजेक्टनिफ्राय आं जोबोर सोलोंनो मोनगोन आं आसा खालामो सपन सारा आंखौ बिदिनो गाइड होनानै लाङो आरो रायजोफोरखौ आङो खावलायनाय जायोदि बे सिनेमाखौ गासिबो अनसायो खुलुमबाय आं आदा सपननि फिल्माव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों आं आदा सपननि फिल्माव एबारसो फार्स्ट टाइम मोनदों आं आदा सपननि फट'शुट एबा फिल्मखौ आङो मोजां जागोन होननानै आसा खालामनाय जाबाय Good evening all.
देग्लायबो आङो आदा सपननि प्रजेक्टआव खामानि मावनो मोनसे अपरचुनिटि मोन्दों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आदाखौ आं जोबोद जोबोद साबायखर बावो जे थांनाय बोसोरबो जेरै आं बर'आव जों मोजां रिजाल्ट मोननाय बायदि देग्लायबो बे आइ लाभ इउ जिथु प्रजेक्ट गोदान लादों बेयाव नोंथांमोननि हेफाजाबजों लोगोसे आनन्द गसाइनि हेफाजाबजों जाहाथे मोजाङै साक्सेसफुल जायो बेखौ जों आसा खालामो आरो नोंथांमोनखौबो रिक्वेस्ट खालामो जे जोंनि थाखाय प्रे खालाम जाहाथे जोंनि प्रजेक्टआ मोजाङै मोजां